Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउज अपडेट दङ। आसामनि थाखाय अलिम्पिकखौ जारिमिन सुजुनानै आसामजों लोगोसे भारत हादरावनो गोग्गाथाव सोरजिनानै लाबोनो थाखाय लाभलिना बरग'हाइनि बालानि सावमु बुनानै भारतनि बक्सार गेलेगिरिनिसिम जोबोद अननाय गोजोननाय आरो बरायनायजों लोगोसे फैबाय थानाय बादाय गेलेमुआव देरहासार जानो हायो बोरबो सास्रियो धेकियाजुलिनि बाला महरगिरि रन्जन सैकियाया। मख'नो गोनांदि लाभलिना बरग'हाइया सेमिफाइनाल मेचखौ गाबोन 4 आगस्ट खालि टार्किनि गेलेगिरि बिसुर मेनेलेनि हेंथायै फुंनि 10 रिंगायाव गेलेगोन। नैथियाव दङ। एबिएम सुन्नि आफादगिरि लाफिकुल इस्लामखौ बुथारनाय दायनिगिरिखौ सिबिआइआ सिनायथि होदों। सिबिआइआ मैया 2 आगस्ट खालाराव 3 दायनिगिरिफोरखौ सिनायथि होबाय। लाफिकुल इस्लामखौ बुथारनाय जाथायनि दायनिगिरि महरै सिबिआइआ 3 दायनिगिरिखौ दिंखुर मोसाहारि, भद्रेश्वर बसुमतारी आरो रुपा ब्रह्म होनना सिनायथि होदों। मख'नो गोनांदि सिबिआइआ 3 दायनिगिरिफोरखौ हमना होनो हायोब्ला एबा बिसोरखौ हमनो हानाय बादियै खौरां हरनो हानाय सुबुंनो साफायाव 2 लाख रां बान्था फोसावदों। मख'नो गोनांदि थांनाय 2017 मायथाइनि 1 आगस्ट खालार खालि एबिएम सुन्नि आफादगिरि लाफिकुल इस्लामखौ क'क्राझार नोगोराव साननै समावनो दुथांफोरा फुथैना गालांदोंमोन। थामथियाव दङ। थांनाय 22 जुलाइनि मोनाबिलि समाव एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलनिफ्राय सिरि सिरि सिखाव बायदि लाना थांनानै गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय जिएबिपिएन केम्पआव दोनहैनायखौ सोंखारिदों उदालगुरि जिल्ला बारग' एनडिएफबिफोरा। बिसोर सोंखारिनानै बुङोदि सासे जोहोलाव दैदेनगिरिखौ नखरनि सुबुं एबा बारग' एनडिएफबिफोरनो जेबो उद्देश्य होआलासिनो बिब्दि सिरि सिरि जिएबिपिएननि केम्पआव सिरियाखानायाव जोबनानै दोननाय बादि खालामनायाव बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा समखिखांदों होननाबो फोरमायो। बिसोर अजद होबावदों दि रन्जन दैमारिजों लोगोसे गुबुन एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय सख'नायनि सायाव सावरायहैब्ला आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारीया गावजों गावनो नाथुरलायनायखौ गोख्रों रावजों सोंखारियो उदालगुरि जिल्ला बारग' एनडिएफबिफोरा। बिनिखायनो सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय रन्जन दैमारिजों लोगोसे गुबुन एनडिएफबिफोरखौ जेलनिफ्राय दिहुननानै लाबोनो थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा, लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा, आसामनि मन्थ्रि, बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा, एमएलए आरो एमसिएलएफोरखौ मैखोम बिबान लानो थाखाय खावलायो। जुदि 15 आगस्टनि सिगां बिथांमोननि खावलायनायखौ गनाया अब्ला राजा लामा आरो रेल लाइन जथेनानै कभिड प्रट'कल सिफायना सोमावसारगोन होननानैबो हुमखि होयो उदालगुरि जिल्ला बारग' एनडिएफबिफोरा। रन्जन दैमारि आरो गुबुन एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनायनि बेलायाव जेबो राहा लाया अब्ला फैगौ समफोराव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय, आसामनि मन्थ्रि, बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा, एमएलए आरो एमसिएलएफोरखौ होखारहरगोन होननानैबो हुमखि होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।